दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननाय जा गुथि मिरु रोंगौथि सायख' आनजाद दिनै 15 अक्ट' डिसेम्बर दाननि 2024नि जा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गुथि मिरु रोंगौथि सायख' आनजाद दिनै दुलाराय आसामावनो खुंनाय जादों। बे लेखाजोंबो धेमाजि जिल्लानि सिङाव जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जोङो जिल्लानि सिङावनो मोनगु सेन्टाराव जोंनि धेमाजि जिल्लानि गासै थाखो 9नि 330 आरो थाखो 10नि 331 गासै जिल्लानि सिङावनो थाखो 9 आरो थाखो 10नि 661 फरायसाफोरा दिनै नैबे आनजादखौ लिरदों। दा बेवहाय जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव जोंनि जा फरायसाफोरा नैबे आनजादखौ लिरदों बे आनजादनिफ्राय खोब मोजां रिजाल्टखौ जोंबो आसा खालामदों आरो नैबे आनजादनिफ्राय जों बेखौ आसा खालामदों जे जोंनि जिल्लानि सिङावबो खोब मोजां बेफोरबादि इनिसियेटिभ लानायनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरा फैबाय थानाय बायदि कम्पिटिटिभ एग्जामफोराव खोब मोजां रिजाल्ट खालामहैनो हागोन जों बेखौ मिजिंथिदों आरो बे लेखा जोंनि जिल्लानि सिङाव गासै दख'रायाव दिनै नैबे आनजादखौ खुंफुंनाय जादों। जों मिजिंथिदों जोंनि जिल्लानि सिंनिफ्राय दा फैबाय थानाय समाव बेफोरबादि जा आनजादनि जा सिस्टेम बेफोरबादि आनजादनि सिस्टेमजों जोंनि जिल्लानिफ्राय खोब मोजां फरायसाफोरा ओंखारलांगोन आरो गावनि जिउनि जा थांखि दानाय बे थांखिसिम सहैनो हागोन आरो बे लेखा जोंनि जा धेमाजिनि बर'फोरनि थामोनथा रैखाथि जा सुबुं सम्पद दानाय बेफोरखौ जों खोब मोजां मोनसे सोलोंथाइ बिथिङाव आवगायलांनो हागोन होनना जों सानदों।